आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै ओंखाम ओंख्रि संनाय ना एवगासिनो आरोना आङो दायो बे नाया जाहैबाय सेनाव नांदोंमोन नास्रायनो बेखौनो आं दायो बाथोन थुग्लिनो नागिरदों आरोना बाथोन बनायनो नागिरदों आं बेखौ दसे थानानै दै होनोसै ओमफ्राय आं जा गगा मोनदों माने गगा मोननानै माथोआनो बोरैबा जादों आरो आंहा गगा मोनबाबो ओमफ्राय बानायबाय आरोना ब्लगखौ दायो बाव दै एसे होनोसै दै एसे होनोसै ना बाथोन थुग्लिनाय है दानो ओंखाम जायो नामा ओंख्रियानो मोनाखै ओंखामखौ संबावाखै आं ओंख्रिल' संग्रोदों दालि ओंख्रिया मोनग्रोबाय दालि ओंख्रिखौ संग्रोदोंमोन आं दालिखौ संग्रोदोंमोन ओमफ्राय एसे माबा देनानै होनोसै आरोना आङो एसे माबा देना बाथोन देनि सामब्राम गुफुरजों माबा मा होनो हाइजें देनानै होनो आङो बे ना बाथोनाव ओंख्रियाव ना बिदैयाव होनोसै ना बाथोन दायो एसे खोबनानै होनोसै गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय दसे थानानै मोनगोन आरो बांद्राय गोबाव लाया एसेल' दसेल' आरो बांद्राय गोबाव लाया ओमफ्राय आं दायो फान्थाव हानोसै बे मोनगौमानि दसे फान्थाव हानानै लानोसै आसमिताखौ नायना मा खालायगासिनो आसमिताया ना लोगोफोरनि मा खालायदों आसमिताया माबा मा खालायदों बियो साहा लोंनो नागिरदों आसमिताया साहा लोङो साहा लोंनो नागिरदों आरो आसमिताया नोगोद साहा लोङो माने आसमिताया मासिबां गोथाव मोनदोंथाय मा खालायनो नोङो आसमिताया खिन्थाला मा खालायनो नागिरदों खोन्थाहरदोबा मबाइलाव आं साहा लोंनो नागिरदों होनदो होनला नै आं साहा लोंनो नागिरदों साहा सरदों बा हारसिंनो साहा लुनानै लोंगासिनो आसमिताया देन्जारखा लोंनायावबा आं दायो फान्थाव हागासिनो लोगोफोर फान्थाव फ्राय जानो एवजानो आरोना बेखौ गोरलै हाबाय फान्थावखौ मानो होनबा थाब मोननायनि दा बायदि फान्थावा माबा एकदम बोरैबा नाथि रुइयो आरो मोनथारो ओंखायनो फिसा हानानै एवनो नागिरदों आं थाब मोननायनि थाब रुइद'आ जाथारोना थाब मोनद'आ जाथारो आइ बेसे साहा लोङो बियो येस वाट जि साहा लोंखायो आं सयथिबो गगायानो खर' साग्रोमजोबलायनाय जाखादों मा मावखो आदा गोलोमफुनाय नुलायलायनाय मा सननो आदा आं नोंनोलाय मैयानि थालांनाय लाफाजोंलाय मा सननो आदा आं नोंनोलाय मैयानि थालांनाय लाफाजोंलाय ओमफ्राय नै लोगोफोर आं माबा फान्थाव हाग्रोनानै नोरसिं बिलाइखौनो खाहैनो रोङाखै आरोना बावगारलांबाय ओमफ्राय दैया रानलायलांबाय आं खाहैबाय थाबा नामा होलादां आं दिनै
आं ना बाथोन थुग्लिबा होबाय थाखायो आरो ओमफ्राय दिनैहाय होथ'ला सानफ्रामबो होबाय थाखादों आं दा मैयाबो होनानै थुग्लिदों जोंना सेन सानायानो सेनावहाय बोथिसे माने बाथोन जागासे नै आसमितानि आखला बे गुदुंखौ जाखाय होजायोबा जों ना बाथोना दायो मोनसे आरोना ओमफ्राय आं एसे संख्रि साखिनायसै ना बाथोन नांगौमोन बायदि आं दायो संख्रि एसे साखिनायसै आरोना ना बाथोन देखांनायनि उनाव नै आं दायो खुमब्राजों हांसो संगासिनो बिनिफ्राय हांसोखौ खावसे एवबाय आरोना ओमफ्राय खावसे एवनानै ओमफ्राय खावसेखौ खुमब्राजों संबाय आङो ओमफ्राय दा संगासिनो दङ नै आङो मोनथ'वाखै भाजाया एवखांबाय माने ओमफ्राय खुमब्राजों माबाजों हांसोजोंनो मोनाखै लोगोफोर बे जाहैबाय जोंना नैबे खुमब्राजों हांसो आरोना गोदौबाय थादों ओमफ्राय बे जाहैबाय हांसो बेदर बे गोरान एवनाय आरोना केमेराया जाखांबाय सुदा मा ओंख्रि हांसो देथारनाय ओमफ्राय दाउ देथारनाय गोथाव मोनग्रा नामोन गोथाव नंगौ हांसो बिखा जाग्रा जायाखै नोङो हांसो बिखा जादों गोथाव मोनो सोर जागोन दा सोर जागोन बाबा मामि आसमिता आबौ ओमफ्राय जादों बाबा सासेबावा फैसुदा आबौ नै लोगोफोर जोंना दायो ओंख्रिया मोनबाय ना आसमिता संख्रिबो आं साखिखांखाबाय आरोना खुमब्राजों माबाजोब्बाय खफ'नांजोब्बाय खफ'नांजोबहाय ओंख्रिनि खुमब्राजों दाउ जाबायानो बिदैया एसे नांगौ बांद्राय माबानो हाया बिदैखौ खफ'नांहाय नै साखिनायनोसै आरोना लोगोफोर गोथाव जादोंना जायाखै आसमिताजों आंजों उखुन्दै खुलायनाय गुदुंथार नै जों दायो साखिनायनोसै नै आसमिताया दै सेरबाय जानाय नायनोसै जों दायो जानाय नायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेदरा जानाय नायनोसै जादो आसमित गुदुंना गुदुं जाखायो नङा हांसो खुमब्रा गोथाव जाखायो लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय उनाव लोगो मोनफिनसिगोन बाय